नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लाबोनानै होफैदों। दा बेवहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा गोदान एबा गोजाम नोंथांमोनहा मिथिखानायबो जानो हागौ माखासेया। दा बेवब्लाबो नोंथांमोनहा जेबो साननो नाङा। मारो साख्रिनि रादाब दिनै मोनदेरनाय जादों नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोनहा फारियै नायलांबानो जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मा दङ नायनानै थांदो। बेनि सिगां नोंथांमोनहा दासिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हानाय जागोन। फार्स्टआव लाबोनानै होफैदों नोंथांमोननि सिगाङाव आसामनि सायाव कर'नानि आपडेट। आसामाव कर'नानि जायनाखि केसेस बिसोरो गाहायै मैयानि दिनावहाय सानै मोननाय जादोंमोन। आं अदेबानि बेखौ भिडिअ खालामखादोंमोन गवालपारानिफ्राय सासे आरो कमेन्ट्सआव बावैसो उनावहायनो मोनदेरबावनायनि थाखाय बुंहरदोंमोन गोबाङानो जे सासे मोनदेरबावबाय बेल' नङा। दा बेवब्लाबो नोंथांमोनहा जेबो साननो नाङा। पस्ट खालामनायनि टाइमखौ नायब्लानो नुनो मोनो। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ पस्ट खालामनायनि टाइमखौ नायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जिहेथु उनाव साफ्रोमबो मोनदेरबाय थायो बा खमायलांबाय थायो बेयो जाखायोखा। दा बेनिफ्राय नुनो मोनगोन मोनानि गेजेरावहायनो क'क्राझार जिल्लानिफ्राय सासे मोनदेरबावनाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जोंनि बड'लेण्डनि जायफोर थागिरि नोंथांमोन। दा बड'लेण्डआवबो सासे मोनदेरबावनाय जाहैबाय। हथात बड'लेण्डआव जायाखै एबा जानाय नङा जों साननाया बेयो गोरोन्थि। दा बेनि थाखायनो जोङो बड'लेण्डआवबो सांग्रांथि थानांगौनि गोनांथिया दंथारो। जिहेथु नोंथांमोनहा दा नुनो मोनबाय। दा बेनि बेलायावहाय दिनै दहायसो बावैसो सानै डिसचार्ज जादों। दा बेजों लोगोसे आसामाव गासै एक्टिभआ दा बर्थमान दंजायोआ 9 साल' दङ। बेनिफ्राय सासे थैबाय 34 सा डिसचार्ज जाबाय। गासै जाजानाय सुबुंफोरनि गेजेराव 44 सा जानानै थांबाय। दा बेखौ नोंथांमोनहा नायनानै सांग्रां लानो हानांगोन। दा बिनि उनावहाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लादों साख्रिनि रादाब। दा बाहाय साख्रिनि रादाबनि बेलायाव नोंथांमोनहा नुनो मोनदों सेन्ट्रेल पलिउसन कन्ट्रल बर्डआव बाहाय ओंखारदों गोबांथार पस्ट दङ नोंथांमोननि थाखाय। दा बाहाय गोबां पस्टनि बेलायाव नोंथांमोनहा मा दं नायनानै लांबानो जाबाय। लास्ट डेटआ जाहैबाय 25 मे। देन मेनि 25आव जागोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा दङ साइन्टिस्ट बि दङ। ST सासेल' दं बाहाय साइन्टिस्टआव। बाहाय साइन्टिस्टनिया आप टु 35 इयार्ससिम जानांगोन नों एज लिमिटआ। बेनिफ्राय बाहाय मा क्वालिफिकेसन दङ गाहायावसो दङ। नोंथांमोननि थाखाय आङो मा दं खिन्थाग्रोनो। जुनियर साइन्टिफिक एसिसटेन्ट बावथ' गैया। STआव मा दं बेखौल' आं खिन्थागोन। बेनिफ्राय STआव लास्टआव दङ लवार डिभिजन क्लार्क। लवार डिभिजन क्लार्कआव सासे दङ STआव। बेनिफ्राय गुबुनाव STनि गैया। ओंखायनो आङो खिन्थाखाला STआव गैयिखौ। दा बाहाय लवार डिभिजन क्लार्क आरो साइन्टिस्ट बिआवल' दङ। लवार डिभिजन क्लार्क आरो साइन्टिस्ट बिआव मा दं नोंथांमोननि थाखाय नाय। साइन्टिस्ट बिनि थाखाय STआव सासे दङ नोंथांमोनहा नुनो मोनदों। सेलारिया 56,000 प्लासनिफ्राय 1,77,000हालागै दङ। बाहाय गिदिर साख्रि इन्जिनियार बेचेलर अफ इन्जिनियार डिग्रि टेक्न'लजि फ्रम रिकगनाइज इउनिभारसिटि थानांगोन होनदों। बाहाय नोंथांमोननि थाखाय आं बेखौ PDF फाइलनि लिंक होगोन। नोंथांमोनहा बेजों थांनानै PDF फाइलखौ गासैखौबो नायना लानो हानाय जागोन। आरो मा बिथिङाव एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोनहा बेखौबो नायफिननो हानाय जागोन। बेनिफ्राय लवार डिभिजन क्लार्कनि बेलायाव नोंथांमोनहा मिथिखागौ 10+2 बानो जायो लवार डिभिजन क्लार्क। बाहाय नुनो मोनदों 10 इडुकेसनेल क्वालिफिकेसना बेचेलर डिग्रि नांगोन ना नैबेनिया नै बाहाय बेचेलर डिग्रि नांगौ। हथात नोंथाङा आर्ट्स बा BSc नङाबा BCom जायखिजाया मोनसे पास जानांगोन बेचेलर डिग्रि। बेनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव बाहाय इंलिश वार्ड बुनायनि थाखाय बाहाय होदों मिनिमाम स्पिड टाइपिं स्पिडआ 30 वार्ड बुनो हानांगोन होनदों पार मिनिटआव। बेनिफ्राय नोंथांमोनहा हिन्दीयावहाय 25 वार्ड पार मिनिट बुनो हानाय जानांगोन होनदों लवार डिभिजन क्लार्कनि थाखाय। दा बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय। बेखौ आं डिसक्रिपसनाव होदों। दा आरो एप्लाइ खालामनायनि थाखायबो नोंथांमोनखौ एप्लाइनि लिंक होखादों। नोंथांमोनहा इजिलि थांनानै नायनो हानाय जागोन डिसक्रिपसनाव। दा बेनि उनावहाय थाखो 10नि गाहाम खौरां बे जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो बार सिगांनिफ्रायबो होबोबाय थाखादों जे थाखो 10नि ससियेल साइन्स हथात समाज बिगियाननि थाखाय नट्स बानायनानै होदों मोनसे साइडआव। नोंथांमोननि थाखाय आं लानानै थांनि नायनो रोङाखै। बिनि थाखायनो आं बेखौ होफिनबावनाय जादों। मोनसे ब्लग आं खुलिनानै लादों। बेखौ जाहैबाय बर' डेभेलपार। बे बर' डेभेलपाराव नोंथांमोनहा नुनो मोनगोन मोनसे नायखांनायनि उनाव मोनसे फारि नायबाय थाबानो जाबाय। हथात नुनो मोनदों एलाय थाखो 10नि समाज बिगियाननि फरा 4 भारतनि उदांस्रि बे जारिमिननि। बेनिफ्राय नैबेवहाय नुनो मोनगोन गुबुन फरा बे मोनसे फरा फारि नायनानै लांबानो जाबाय। बेनिफ्राय हमनानै ला मोनसे आं खिन्थानानै होयो डेम'। दा बाहाय फार्स्टनिखौ खेवनानै होयोबा नोंनि बे साइडआव दंखायो बेयाव थुबानो जाबाय। नांदों नैबाय थुबानो जाबाय साइडआव
थुनाय लोगो लोगो बे अपेन जाबोगोन अपेन जायोबा कमप्लिटलि नुनो मोननाय जागोन डिटिपि खालामखानाय फारि फारि बर'नि थख' थख' बेबो कुइसन टु एन्सार नोंथांमोनहा फारियै नायनानै आरामसे लिरख'नानै नट खालामनानै लानो हानाय जागोन दा लकडाउननि सम क्लास गैया जिहेथु दा बाहाय नुनो मोन्दों थाखो 10 नि समाज बिगियान आयदानि सोंनाय फिन्नाय जेरै फारि फारि होखादों उन सोलोंनि सोंनाय फिन्नाय सुंथाबथारनि सोंनाय फिन्नाय दंखाजोबो गासिबो गोलाव गुसुं गासिबो नोंथांमोना मोनजोबगोन दा बाहाय स्क्रिनशट खालामनानैबो आरामसे लिरख'नो हागोन डेटाखौ नोंथांमोनहा लस खालामा जासे बिनि उनावहाय पिडिएफ फाइल नोंथांमोना बिनो हागौ आरो गोबाङानो पिडिएफ फाइल बिगासिनो दा बे पिडिएफ फाइलखौ आङो जेला कमप्लिटलि डिटिपि खालामखांनानै गासै चेप्टारखौ आपल'ड खालामखांजोबो अब्ला खालामगोन खेबसेनो मोनसे क्लास हिसाबै नाथाय दा बुजोबनो हाजोबाखै डिटिपि खालामनो अनेक दंबावो मोनथाम मोनब्रै जुग्राफि पार्टनिफ्राय दंबावो दा बेखिनिखायनो आं खालामथ'नाय जायाखै जायखिजाया मोनगोन नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन चेनेलाव गोदानै फैदोंबा दासिम साबस्क्राइब खालामाखैबा खालामनो हागोन नटिफिकेसन बेल थुबानो जाबाय प्लेलिस्टआव थानाय गोबां इडुकेसननि आरो गोबां निउस गोबां टेक भिडिअ बायदिसिना नोंथांमोना नायनो हानाय जागोन बेनिफ्राय नोंथांमोनहा सेलेक्सन खालामबानो जाबाय आरो गासैबो आंनि प्लेलिस्टनि नोंथांमोननि थाखाय लिंकखौ डिसक्रिपसनाव होखाजोबदों नोंथांमोनहा फारि नायना लाबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै